Sungai Ankras. Malah ya, kok kerja saya. Badan lagi udah beli. जाबाय दिनैहाय बिजनि आनसलिकआवहाय जोंना बैसागो फांसन जागासिनो दङ बेवहायनो जोङो दा थांनो ओंखारदों जोङो दा लामायाव ओंखारबोखाबाय आरोना आंजों सानै लोगो दङ देखायगोन आङो लोगोफोरखौ ओमफ्राय नोंथांमोना आङो देखायगोन फांसनखौ जे हायो एसे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै जागासिनो दावराव खोनाफैगासिनोखा बिदिबा नायलांबाय लोगोफ्रा हाय होन नै जोंना प्रिथिबि आरो थार' थांगासिनो जों बिमा मोनाबो थांबाय थाबायगासिनो खाथिथार नालाय हनै मोनखाबायबो नै बेजोंनो बारस'लांसै ने बेजों बारस'लांगोन दा दिनै मैयानिफ्रायनो जादों फांसना ओमफ्राय जों दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन आरोना मैया नाहैयासै मैया खेला आरि जागासिनोमोन ओमफ्राय थाङासै मैया बैस्रा जाम्बिफ्रा हनै बैजोंसो थांबाय सफैबाय जोंहा सफैबाय हाब्रु जाजोबथारबाय मैया अखानानै बारहुंखा सारअन्थाइ फैलाबायदोंमोन मैया नै जागासिनो मोसानाया आरो बेयाव एक्जिबिसनबो दङ इलाय गेटआ संग्राय सान्द्रि खादा खबाइ बे अबेनि नामबो गैया माथो होनाय ए आयौ नांथाबाय बैसागुनि गिबि सान मा आबाद मावनाय मागो फोरबो बिजनि कलेजनि बे ना हमनाय बेखौनो संनाय खावनाय
बिराद दंफैयो ओमफ्राय जायगाखौनो मोनासै जोंहा नै उनावसो जाबाय थाबखौनो फैयासै नालाय जोंहा खदालखौ लोगो मोन्दों माबायदि मोन्दों नोङो फैनानै सनियाखौ लोगो मोननानै बिराद सनियाखौ बिराद गोबावजों लोगो मोननाया सनियाखौ लोगो मोननानै धुमकेतुखौ लोगो मोननाय बायदि मोनदों आरोना बिराद गोबावजों खनसे लोगो मोनबाय नालाय माला फैनाय क'क्राझारनिफ्राय सनिया आंनि क्रास माला फैनाय क'क्राझारनिफ्राय क'क्राझारनिफ्राय गोबाव जाबायलै दिन दंना 15 दिनसो जाबाय दे जाफुंगोन 2 नेनानै थाबाय थादे जाफुंगोन 2 फैगासिनो जाफुंगोन 2नि शुटिंआ सानबा थांबाय ओमफ्राय बिराद हिटखा मैनाथि मुलिजों साहाजों मुलि लोंलांदों होनलायनाया गुन्दा इस्पेक्ट दे बयबो नायबानो जाबाय नेनानै थाथ'बानो जाबाय सुदेमपुरि माइदांस्रि हानजा माइनाव नोगोर बिहामजो आफाद बिहामजो हानजा एबाराव दान्दिसे बैसागो रंजालांसैलै नोंसिनाव
बिहामजो हानजाया नै मालाय फार्स्ट प्राइज मोनबाय बिहामजो हानजा वाव बिराद मोजां मोसादोंलै बिसोरो आं भिडिअ बानायदोंमोन 10,000 मोनबाय मालाय उसारानि गाखोबायनै स्टेजआव उसारानि मोसाग्राफ्रा बाहाय दंजोबो